Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय दा नै लोगोफोर बिराद सान्दुं दुंदों आरोना। ओमफ्राय सान्दुं दुंनायनि थाखायनो नै जिया ओरैबो हरैबो जानानै दं आरोना। दान्दा गंनै आरो आंनि साइडथिंजायहाय नै आंनि साइडथिंजाय नै दान्दा गंनै लोगोफोर जि सुनांगौ जि दंखायोमोन आरो एकदम सुस्रांजोब्बाय आरो एकदम कमप्लिट। दिनैनि दिनाव एकदम फुरा जियानो जि आरोना नै लोगोफोर एकदम जियानो जि माखासे राननायखौ थिखोबावबाय नै एकदम थिं गंसे लाखाबावबाय नै दिनैबो एकदम फुरा नै थाइजौ हानग्लुंजोबबावबाय नै जोंना सारा सुरित थाइजौ नै जि फिथाइ दंमोन ना जोंना थाइजौआ नै खननायनि फारि जालायबाय नै आंना एकदम बेबायदि गोजा गोजाथार नै फैद' लोगोफोर जानोबा फैद' नै थाइजौआ नै बेसेबां खनखांबाय आरो आङो नै बेखौ दा बाल्थिङाव सोनानै लानोसै। हनै बैथिं दंबावोसो नै बैथिं जि सुनायावनो मेंखाबाय लोगोफोर आरो नै गङै गङै थाइजौ खनबावनांबाय आरोना नै सारानो मालाय हानबायबा खनग्राया खनखानांसिगोन लोगोफोर नै बेबायदि आरो गोजा गोजानि जोंना थाइजौआ। फैदो लोगोफोर जायनो फैयो बेनो मोनजागोन थाइजौ एकदम नै ओरैनो थांफिननांनाय नङा मोनजालांथारगोन खि मोनजालांथारगोन नै जोंनाव फैयोब्ला आरो आं सिरि देरगोन आयै बासायबायहाय नङाबा खर'आवसो नांसिगौमोन। लोगोफोर दा नै आङो एकदम आंनि लांगोनायाव जमगासिनो दङ आरो मा जमदों होनब्ला नै गेस सिलिन्डार लानानै गेस जमगासिनो आरो माने उन्दुदोंसोमोन आङो मुब्रुं मुसे सिखारनानै दा जमनांबाय माने गेस सिलिन्डार फैगासिनो दङ आरो दा बेखौनो नेगासिनो दङ। लेखा आरो फैसा लाखाबाय दा नेबाय थानोसै। बोफैया लोगोफोर बायोसो बेबायदि नेबाय थानांबाथाय एकदम दोहो सान्दुं दुंलायबायना एकदम दोहो बारबो गैया लोगोफोर। थाब सफैगोन होनना बुंहरनाया ओरैनो थांगासिनो मोनहैसिगोन होननानै थगायहरबाय आरो आंखौ। सफैबाय आरो नै गेसआ इमान लेट दा नै गेस गोदानखौ बिबाय आरो आङो नै याद नाय एकदम दै नै दैजों फैना होफैबाय आरो बिसोरो उफाय गैया। दैयानो दाबो रानाखै नै जियानो जि नै सान्दुं दुंलायबाय नालाय एकदम नै जियानो जि लोगोफोर नै जि बुरजा दंबावो नै खननांगौआनो ओमफ्राय ओरैजाय खननानै लाखाबावबाय आरो नै आं माखासे गोलोमफ्रुनो ओमफ्राय नै ओरै दंबावो बुरला बुरथा जिखौ नै खनस्रांजोबखांबाय आरो आं नै लोगोफोर नै एकदम माथो होनबावनो माने दहायथ' आयु बिसना गंसे ओमफ्राय दा नै खननानै खामानि गैयि बायदि नुबाय आरोना नै ओरैबो नायदो नै लोगोफोर एकदम बुंजोब्बाय गस्लायानो फिसा सानैनि बिफानि माथो होनबावनो सेस दिनै रानस्रांजोब्बाय आरो नै बे गस्लाफोरा फुरा सिबस्रांजोब्बाय आरो नै एकदम दाखोर दंमोन आरो बेयाव फुल बिबार बिलाइ सिरिनाय ओमफ्राय नै बेनिखौ बेयाव ज' दोनबाय आङो नै ओरैबो लोगोफोर नै थाइजौ सिरिनाय बुस्रिनायनि दालाइ बिलाइ जि दाखोर जानानै दङ नैबे जायगा दखरसेया दा बेखौनो स्रां सिबनोसै आरो आङो।
दुखुनांथाव लोगोफोर नै आंना एकदम मैथ्रु बिफाङा फिथाइ थायखानाय नै रानबाय आरो मारै रानखो ना एकदम अखानि थाखायसो रानखो ना माखोथाय नै लोगोफोर एफा मोजां खोमथाथा देरखानायानो रानबाय नै सिबथुमबाय नै आं लोगोफोर सिबस्रांनानै नै ओमफ्राय नै ओरै फारसे दंबावो नै सिबनायखौ देखायलायबाय थाला लोगोफोर गोलाव जागोन भिडिअ'आ ओमफ्राय दिनैनि भिडिअ'खौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरो नै जोंना सुमफ्राम फिथाइया नेक्स्ट भिडिअ नेनानै थादोलाय बाय बाय।